सानफ्रामबो लोंला जाला जों दिन थाङोब्ला नों उनावसो बुजिगोन गावनो मावाब्ला मालायखौ मालाय मा थिननो हानो नोंगौ रेनदा नोंथां जों गावखौनो गोबाव सम बेखाराव खाथायफैदोंमोन बै समाव नों बुंनायनिफ्रायनो जोंबो दा जयै कपारेटिभ ससाइटि दानानै थालिर बिफां गायनाय एम्फौ फिसिग्रा बिफां गायनो हाखौबो थि खालामखाबाय आरो गामियाव गोग्लैसोनानै थानाय हाफोरखौबो जों दा एवस्रांजोब्बाय जोबोद मोजां आं गोजोनबाय नोंसोरबो दा बावैसोनो मोजां हाबा मावलाङोब्ला सरखारनिफ्राय मदद मोनसिगोन आरो थांना थानायाव बयबो गोरलै राहा फैसिगोन आं थांनोसै गाबोन मिनिस्टार बागान नायनो फैनो नागिरदों नोंसोरबो बयबो फै जागोन दे जोबोद गोजोनबाय जै आंनि थरलिनि सिलिंबायसो माथो थरलें बोर लानांबो नों बहा हानो बन्धु थरलिया जाबाय आंखौसो मोजां मोनो हा नायदो नै फान्था गेरलाया होनोसै जै आगै थरलिनि आया माथो गावा खिब्रा बेनो गावहोनो हाग्रा हाया नोंबो माथो दै सिगांबायब्रा दै लोंदिनलै आंनि थरलि दै लाबो दै सोलाबाखैलै मानसिया मावबाय थानो बेंगे आगै थरलि दै लाबो खोनायाखिसै नामाब्रा बेलाय होद आं मालाय माथो सोलाबदोंब्रा आइदे उफ नै आगै थरलिखौसो गेजेरावनो हाबा लाजाया दा नों हाबा लानो ना आं जुलि लानो हेथोर रावनोबो हरनायाव गैयालै नांगौब्ला सानैजों बादिलायनानै जाय देरहायो बेनो मोनगोन मानि बादिनो शे मोसौ भेरानि हारां खुरलायलायनाय बादिलायनानै सौख्रेबलायनानै जाय देरहायो बेनो मिस्थरलिनि बिगोमा जागोन आच्छा बेनो जाथोंसै नै आंना गंमानैसो हामथारला सौलायथानसो लुगैबाय दे सौलायथानसै दे थिग আছে फान्था गेला नायथारनोसै दे आंबो नायना आंना हले बाथरुमाव थाहैनोसै थिग আছে आंनाबोथ' फालोआव थाहैनिसो नोंसोरखौ दा बाराबा आमायसो खिथागोन दहाय आगै थुलि दहाय खदाल आगै थुलि खदाल आरो खालामथारालै आगै थुलि जों नोंखौसो बादिलायदोंमोनलै आगै थुलि आं सिरि जाखो ना खाम जाखो नोंसोरजों बादि जानो नै फान्थि गालिखौ मोनगोना आयै दावदै गला मासे गोथाव खिफिदोंलाय आयै ब्रेंगि सिदेरलांबायसो नामा बेलाय नाफाम बिदै खैसिब ब्रेंगि हामा गोदान थांलाय बेलाय खामानि मावनाया बिदि मा फावलाय सब समाय खेलाजोंल' दिन थाग्रा बै खनाथिं बेरा बायनानै दङ मा मार फाहामै नङाबा दानो मोसौ हाबहैजोबथारगोन जुदि नोंसिनि आइया आंखौ मोजां मोनाब्ला जुदि हाबाखौ आंजों लानो मोना होनोब्ला मा मोजां मोना हाबा लाहोआ आइया आं जेखौ मोजां मोनो बेखौनो जोबोद मोजां मोनो मिथिबाय आं एखनबा गिखांनाय फैयो रेन्दाव जुदि जोंनि मोजां मोनलायनाया मोगथाङाव बेरखाङाब्ला आं सोरखौ नायनानै थानो जुदि जोंनि मोजां मोनलायनायाव बेफोरबादि जाथाय जायोब्ला
आं जिउखौनो दान होगोन जुलि नङाब्ला गुबुन फारसे नोंखौ दोनखारलांगोन रिन्दाव उन्दैनिफ्रायनो मोजां मोनलायबोनाय हांमा थायोब्ला थोद जाम्बि नों बेफोरखौ दानो दा सानथ'नाय रिन्दाव सासे जोंनि ओनसोलनि सासे आदर्श सेंग्रा बिएससि पास खालामनाय बियो फार्स्ट क्लास फार्स्ट डिभिजननि फार्स्ट पजिशन लादोंमोन बियो किन्तु बे साख्रि नागिराखै बियो मा खालायदों जोंनि बे ओनसोलनि जेसेबांनाखि बेखार सेंग्राफोर दङ बिसोरखौ बियो खौसे खालायदों बियो कअपारेटिभ ससाइटि दानो थालिर बागान गायदों बियो जेरावनाखि एखेबारे बे जायगायाव खुनु खेथि बाथि जाया दा नायदो दिवा दिवा जिबायदि थालिर बागान गोजौ माननि गोजौ थाखोनि बा आधुनिक जायनाखि आदब खायदा बेफोरखौ बाहायनानै दिनै आबाद दैखांदों जायनिफ्राय दिनै लाख लाख रां खामायदों बे ससाइटिया आरो बेखौदि बिसोर मावदों बेवहाय जोंनि सरकारनि गोबां हेफाजाब मोनदों सरकारनाव बेबायदि आसनि दङ बेबायदि सेंग्राफोरनो बेखार सेंग्राफोरनो कअपारेटिभ ससाइटि दानायफोरनो बेबायदिनो मावना जानायनि बेबायदि गोबां आसनि दं रां मदद होनायनि आसनि दं मानो साख्रि नांगौ जोंलाय बेनिखायनो जोङो अलसिया जालाबायनो एबा गाव गावखौनो बेखार सानालासिनो जों बयबो आबाद मावनायाव जों गोसो होनांगौ आरो बेनि गेजेरजोंनो जोङो हादरनि जौगानायाव जोङो बयबो बाहागो लानांगौ बेखिनिखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों जय हिन्द रायजोफोर जों हारिखौ खौसेथि आरो जौगाहोनोब्ला रोङैखौ सोलोंनांगौ आरो रोंनायखौ फोरोंनांगौ दिनैनि मेलाबो एसेयावनो जोब्बाय दे जुलि जोंहा बे थालिर बिफांखौ सानैजों गायनि सारि सारि जोंनि गोसोआ रंजाखांदों जों जाबाय दानि जुगनि मेंनो रोङै मावथि हान्जा मेंनो रोङै मावथि हान्जा सारि सारि जोंनि गोसोआ रंजाखांदों जों जाबाय दानि जुगनि मेंनो रोङै मावथि हान्जा मेंनो रोङै मावथि हान्जा
सारि जोंनि गोसोआ रंजाखांदों जों जाबाय दानि जुगनि मेंनो रोङै मावथि हान्जा मेंनो रोङै मावथि हान्जा नै बिमा नों खोथाखौ खोनादोंना खोनायाखै बबे खोथाखौ जोंना रिन्दावा खुदिरामनि फिसाजो जुलिजोंसो मोजां मोनज्लायोनो गोबां मानसिनि खुगानिफ्राय खोनाबाय आं दालाय माथो खालामबावनांगौसै बिसिनि मोजां मोनलायनायखौ बोखानांगौ लासिं सिं बे रिक्साबालानि फिसाजोंनो हाबा होनां दिनै खैरो बिथां फैगोन बिथांनि फिसाजोखौसो आङो बिहामजो लाबोगोन गथ'खौबो लाबोफागोन नामासै गथ'खौ लाबोथ'नाय नङा गावसोर बोराय आरो बुरै सानैजों फैग्रोनो नागिरदों सिनारि आइ दिनै नोंदानि थाखाय आलासि फैगोन थां नोंदाखौ खिन्थाहैथां बाजै गोदाननि खबर नामा आफा औ खिन्थाहैथां आं जोबोद खुसि आफा फाग्लि आदा दिनै बाजै गोदाननि खबर फैगोन बि हेपि प्लिज सिनारि आंहा गोसो गैया बाजै जुलि थानायखाय थाङाबा आफाया गाज्रि मोनगोन थु माबार थगर नोंथां सौफैबाय गोजोन्थों सौफैबाय गोजोन्थों जिरायदो गोजोन्थों खुलुमबाय जिरायदो नोंथां सिनारि आइ साहाया लाबोदो जाबजुबसो जाबाय नोंथां बेनो नोंथां आंनि दुइसिन फिसाया खुलुम हामबाय दे आइ राननानै होदो दे नोंथां लोंलायदो गथ'फ्राबा साबसे जाखो दाउथु जराफोर बायदि हिनजावसा सासे हौवासा सासे सानैल' ए नै बेना आंना फिसाया हामाथ' सनमानबो लादियानो आं सनमानखौ लागोन आफा नाथाय आं नोंसिनि साननायखौ जाफुंहोनो हानाय नङा रिन्दाव जों मन्दिर लुनो खुन्थिया गायसननायखौ बुखुना गारनो सानदों नङा मा नों आंनि बिखायाव जोर हाबनानै दोननो नागिरनायाबो बे नोंनिनो पलिसि आफा आं मिन्थिगौ नों सोरजों मोजां मोनज्लायो नाथाय खबरदार बे निहार रिक्सा सालायनानै जाग्रानि फिसाजोखौ आं जेब्लाबो बिहामजो हिसाबै गनाय लानो हानाय नङा मिथिबाय बे नोंनि सनानि न'खराव नोंबो दि अराय समाव मर जानानै थानो हागोन बे नङा आफा रिन्दा नों जोबोद गोरों जाथारबाय नङासै प्लिज आदै आरो मादै आंहा मोजां मोननाय दंखायो आं नोंसिनि साननायखौ जाफुंहोनो हानाय नङा मोजां मोननाय होननायाबो खम नङा नोंथां बिदिब्ला जों थांलायलायदिनि थाथ'लायदो बिदिब्ला उनाव बुजिया बे बिदिब्ला उनाव खबर लालायलायनोसै नामा नोंथां दे बिदिब्ला थालायदो दे थांदो खुलुमबाय लेखा रोंदों बिमा बिफानि मान सनमान जादों आयै बिमाबो गोदो गोग्लैनानै दं हनै
프랭기 모खांसो만 적은 फैदोलै सिख्लाय नों रिन्दावखौ मोजाङै बुजायदो बुजायसेयावबो जुदि मानियाब्ला जुलिखौ थांनानै गाज्रि गाज्रि रावजों रायहैदो गोसो थोलायनाय होनदोंहाय जायखौ गोसो होदों बेनिफ्राय साबसिन आरो माथो दंबावो आरो नों बेखौ खर' दैखांहोबावदोंसो रहाय मा हांगा दावरा हाय थरलि आनै साहाया दुंबायबा लाबोदो माथो दारि लालायगोन ना हौवा जानो गोसो दंमोन नोंसा थलिखौ मा खालामना फैया थांनाय मानसिया गावगासिनो दङ खामानि मावनाया बिदि जायो एबाराव खनसे नोंसोरो बेबादि खालामबावोब्ला नोंसोरखौ होखानाय जासिगोन मिथिबाय 프랭기 모खांसो만 적은 रिन्दाव मा आयै नों मोजां मोननाय सिख्लानि नामा मामोनलाय आफा जुलि आयै आं जुलिखौ जोबोद मोजां मोनो आयै आं मोजां मोननायखौ नोंसोर मानो मोजां मोना आयै मानो मोजां मोना जानो फिसा मोजां मोनो आंबोथ' नोंनिनो बिमा ना आयै आं जुलिखौ नङाबा रावखौबो हाबा खालामा आयै नों जुलिजों रायलाय आयै बिनि राव बिनि आखल बिनि महर जोबोरैनो माहि आरो गोमोथाव आयै जागोन फिसा आं नोंनि मोजांनि थाखाय मावगोन जुलि मादै फैफेरा जोंनि न'खराव र' मादै जिरायथ' आं साहा फुदुंहैनि नाङा मा फैफेराबा खि फैनाङा जुलि आं नोंनाव मोनसे खोथासो सोंनो फैदों नों खि फिननाय होगोन मादै गोसोनि अनगायै जों बायदि गोरिबा मा होनो हानो आं हमनो हायासै मादै नों मा फेरलेबसेबो थानो मोननाय नङा नोंनि गोसोआव रिन्दावनि सावगारिखौ नों दिनैनिफ्राय हुखोमोरनानै गारनांगोन आं रिन्दावखौ बावनो हानाय नङा मादै जायजों आं उन्दैनिफ्रायनो मोजां मोनलायबोदों बे मोजां मोनलायनायखौ नों सुनामिनि महर लानानै बुस्रां दासान मादै बुस्रां दासान बिदिबा नों आंनो मानो खोथा होआ नोंनि खोथाया फेरलेबसेबो बेसेन गैया नामा फिननाय हो जुदि आं बेखौ बुङोबा जोंनि मोजां मोनलायनायखौ मानो बोस्रांनो
Mana ani convertrai? Renda ko. Sina lang na ito. Mana sini mo sa mula na ini? Model ko spay na ito. Jawab mo ba? Jawab mo? नों माथे नेहात रिक्सावलानि फिसाया माब्लाबाबो आंनि बिहामजो जानो हाया बेखौ मिथिखा दानिया जों देहाखौ राफोद खालाम हाबाय सोर हाबावगोन जोंलाय थु दस्रा बेरायहैदिनि हनै नांगौखौनो बुंदों नङा माथो फै बा बा हेर'आनो हेर'इन बेसे समायदों बेरगम नोंसिनि आखला दासिमबो एसेबो सोलायाखैना सोलायनो ना बारायनो रिन्दाव नोंसोर बादि दादागिरि गुन्दागिरिया नैबेनि खाथियाव जेबो नङा मिथिबाय हेय नों गुन्दागिरि ना जों गुन्दागिरि गुन्दा नङाब्ला नों मानो हिन्जाव लाना बेरायदों बेरगम गबावबाय दे बिसोरो आस्सा नोंथां थांलायदोनि माब्लाबा बेरायहैनाय जागोन बुंनायल' नङा नोंथां थांथारनांगोन सार सार नोंखौ लोगो हमनो सोरबा साथाम सेंग्रा फैदों लेंबो सार बिसोरनो मा नांगौ नोंसोरनो लाखियोब्ला जों नोंथांनाव थानो फैदोंमोन बस सिगाङावनो इन्टारभिउ हागोन दा बुलायनो हागोन बस 아유. बाबरे Yeah!
헤이! 야! दिनैनिफ्राय नों आंनि आगदा आखाइ जानांगौ रिन्दावमोननि न'आ बेनोमोन नामा? औ फै हाबफै फैदो जिराय नों आदा रिन्दावखौ माबोरै सिनायो? आं नोंसिनि दा रिन्दावजों एखे कलेजावनो फरायनायमोन आं दा पुलिस इन्सपेक्टर साख्रि मावो आं आदा रिन्दावनि बिनानाव आंनि मुङा सिनारि आं देग्लाय एचएस फाइनाल होगोन आंखौ आइ आफा आरो आदायाबो जोबोद अनो बास जोबोद गोजोनबाय आङो आदाया दसे जिरायथ' जागोन आफा आइ जोंनावनो आदा रिन्दावनि लोगो गिदिर आलासि फैदों सोर गिदिर आलासि बेलाय इन्सपेक्टर आइ इन्सपेक्टर पुलिस इन्सपेक्टर थुदोना माबारायै आं साहा लांगासिनो थु आलासिखौ आं आइ सिनारिनिफ्राय एसे मिथिबाय आं रिन्दावखौ लोगो हमफैदोंमोन आरो बियो दासान्दि न'आवनो थाथिराखै बे गैयाब्लाबो जों दङ ना अबयसे अरजाया साहाया लोंदो सिनारि आइ थां बे दाउला खासिखौ सिथानो थोनैदो नांथ'ला नामा आदै आंहा 10 बाजियाव डिउटि दंथारो जालांदो आदै दानो मोनगोन आदै आं थांनोसै माब्लाबा फैफिनसिगोन बिमा हाबाफोर जाबाय बायाखैब्ला बिजामादैसो फसायबायमोन आं बेनाबाथाय मिथिया हसिया अरे जुलि हा माखौ रागा जोंलायखो प्लिज जुलि नोंहा मा जादों सोरखौ जों नंदों सिनायगारा सासे सेंग्राया सासे सिख्लानि आखायाव दां लाजिया प्लिज जुलि आइ लाभ इउ आं जुलि नङा होनदों अरे बुहुदसो लोगो मोनबाय नामा बिखौ गैया आयं बियो जेरावबो थाङाखै सोरखौ जुलि नंदों सिनायगारा सासे सेंग्राया सासे सिख्लानि आखायाव दां लाजिया बिदिब्ला बियो सोरथोमोन बिलाय नोंसोरो जेबो सिन्था दाखालाम आं दिनै जुलिखौसो न'आव लांनो फैदों नाथाय नोमा नोम्फाया आं बारजों गेलेमनाय गोरलै बिफां नंला आयं आंहाबो गावनि आथिङाव गसंहानाय गोहो दंसै फै जुलि जारौ बिमा दा जारौआ आलासि जाहैनाया थाब सौफैयाब्ला एसे खबर लाहैब्रबदो आं अफिसाव थांसै आयै फाग्लियाखौ दासो बिफाया रायखांदोंमोन आयै आंखौनो सोरबा सिनायगारा जुलि होनानै आखायाव हमनानै बोदोंमोन आंजों मेगन गिदिर फेदेरनानै आखाइ दाख'नानै आं जुलि नङा होनजादोंहाय हा सोर सेंग्रामोन सिबिलाय बेबा सोर सेंग्रामोन आं सिनायाहाय महरालाय मोजांथारमोन बेखायनोथ' हारसिं बेराय नोङो ओरैनोबा जर जुलुम खालामनानै हाबा लाग्राबो दङनो आरो खायसेबा बुथारहैग्राबो दङनो मादै दोनबो नागिरदोंमोन आंसो दोनबो जायाखै फै थ'दो
फैदो जुलि सोरनि हुकुम सोर थिनदों बेखौ बिसिम लाबोनो आं नोंनि फिसा आफा बिफानि मोन्थाय आंनावबो दं जुलि नोंखौ मा बुंनाय जायामोन सि लाजाखिसै नोङो फैला बुरियाव उन्दुग्रा मानसिया थुनानै बिसिना नागिरनो ओंखारलां बिनिफ्राय आंनि न'आव सेकेन्डबो हाबनो मोना नाथाय आफा गैजारोङि मानसिया नोंनि साननायाव मानसि नङाथ' गैजारोङिनाव आखल गैयाथ' नों बिसोरखौ जुनाद सानदोंब्ला नोंबो मासे जुनाद आफा नंगौलै आंबो गोसोखौ एसे मोजां मोनखाथाराखैलै ओइ रैखाथि बिलिफां नोंलाय सोरबा हिनजाव खारगासिनो दं ए बेथ' माबा मोनसे जाथाय जाथारदों जानो हागौलै थ' माबा जुलि नों मा जादों जोंना खिथाना जुलि जोंथ' दङ ना जुलि बेथ' रिन्दावथार जुलि बेथ' रिन्दावथार रिन्दाव नोंखौ गाबज्रिगासिनो दं जुलि औ जों जुलिखौ खारबाय थानाय नुनानै हमथानानै लाखिदों जुलि लोगोफोर आं जुलिखौ लानानै गुबुन दाबसे जायगायाव थांनोसै नोंसोर जेरै दं बिब्दिनो मावै दाङैल' थांनानै थादो जों नोंसिनि दुखुखौ बुजिबाय रिन्दाव नाथाय मोनसे खोथा रिन्दाव नों जोंनि थांनानै थानायनि लामा दिन्थिग्रा गुरु जानानै थाबाय बै समाव नोंनो जोंखौ आबाद मावनो थाखाय सेल्फ हेल्प ग्रुप दानाय कपारेटिभ ससाइटि दानाय गोबां लामा दिन्थिबोबाय बैफोर समाव माब्लाबानो सिमांना मोगथां बारलांनानै जों दा रांनि बिगोमाबो जानो हाबाय बाथ्राया सैथो लोगोफोर बै समाव आं नोंसोरखौ लामा दिन्थिदोंमोन दानिया नोंसोरबो गुबुनखौ फोरोंदोलाय होमब्लानोथ' हादरा जौगागोन नोंसोर थाथ'दो उनाव लोगो मोनफिनगोन जों थांदिनि जागोन रिन्दाव नोंनि गोजोनानो जोंनिबो गोजोन फै जुलि आइदे आं आइ जुलिखौसो नायनो लुबैथारदोंमोन बहा थांखो बोरो माला फैगोन नों बेफोरखौ सानबाय थायोबा बेरामा बारा जागोन बिमा आं गाबोन सोरखौबाफोर रिन्दावनिसिम खौरां लानो थिनहरसिगोन आं देहाखौ बारासो मोनसिनबायहाय बिफा आदा बाजैया लोमजादों औ फंबाय ख्रो गोबावसै जिराय फंबाय जिराय जिरायनो माने आदा मा जाखो फंबाय ना माबाफोर खोनादों औ आदा रिन्दावा जुलिखौ बहाबा दोनखालांबायनो मा औ आदा बिमा एसे दैसो हम बिमा एसे दैसो हम मा जाखो बाजै मा जाखो हेला नों बाजैखौ मा खालामहरखो दैसो हम बिमा दैसो हम बाजै नों सिरि नुथो बाजै जों बेखौ आदा जाहोनो नागिरदों बाजै नों सिरि नुथो बाजै नों सिरि नुथो नोंथाङाथ' आंनि बिजनेसखौ मिथिखागौ नांगौ समाव नोंथाङा नांगौ बायदि आंखौ मदद होबानो जाबाय नों मागुर आन्दाजथिङा थिगै दंखायो दे नाथाय जों सांग्राङै आवगायनाया गाहाम नामा रावबो मिथिगौ माव नङाब्ला बयबो मिथियोब्ला जोंहा एसे प्रब्लेम दङ न' नोंथाङा बेखौबो जेबो गिनांगौ लिंक लाखाजोबनाय गासिबो कन्टेक्ट खालामखाजोबनाय अब्लाथ' मोजाङानो मोनसे गिदिर खामानि दङ बेखौ साक्सेस जाबानो आङो नोंथांनो 1L हरगासिनो दङ दे जागोन दे बिदि ओइ लोगोफोर जों बेल' पेमेन्टजों फसायलाले हेट नङा माथोब्रा नंगौलै बेल' पेमेन्टजों बोरै मावनांगौब्रा
Hei, खामानि मावदां मा खालामदों नोंसोरलाय? है पेमेन्टखौ बारायबा जों खामानिखौ मावालै ना लोगोफोर दरमाहा बारायनांगौ मेरगाव बे मानसिया बोना लाबो हाय थु हरिला ओइ दिलै खेमा खालामदोलै आंखौ दरमाहा बारायनांगौ नोंनो दरमाहा बारायनांगौ नोंनो बे मानसिखौ दानो जिउ फोजोब माफ दहायलै आंखौ माफ खालामदोलै आंखौ माफ खालामदोब्रा दहायलै दरमाहा बारायनांगौ मेरगाव बे गोथैखौ बाहेरायाव आनफ्रायहै सार गारिया लाखि सार गारिया लाखि आंनि फंबायखौ सोरबा बुथारबाय स्टिल इन्डास्ट्रियाव खामानि मावोमोन बे खामानिया थारैनो मागुरनि फाव जानो हागौ र' आं फैगासिनो दं मा खौरां इन्सपेक्टर बाबु जेराव मोनामनाय दङ बेवहायसो पुलिसा फैयो घुस व्हाट ननसेन्स सानदों नामा नोङो घुस जानानै नोंथांनि खामानियाव मदद होगोन नोंनि इन्डास्ट्रियाव साबेसे लेबार मावो बेखौसो हिसाब लानो फैदों इन्सपेक्टर बाबु नोंथाङा मा गोर्दोन गोग्लैदों गोर्दोन गोग्लैनायखायनोथ' फैदों बे स्टिल इन्डास्ट्रिल नङा बियो मोनसे गेग सासे मानसिनि जिउ फोजोबनायाखि नों नङा होनना बुंनो हागोन हेल' आं मागुर बस बुंदों आच्छा आंनि सासे लेबारा न'आव थांनानै सोरजोंबा गावथारजादों नंगौ नामा बेखौनो इन्सपेक्टर बाबुआ आंखौसो नारसिनगासिनो दङ सार नोङो अफिसाव जागोन सार नों मा बुजिनो इन्सपेक्टर बाबु नोंनि गुंग्रायानो आंनि गाइखेर दाखा नोंनि हागा दैयानो आंनि मिस्टि बिदै बे एसे गोसा सान्दुङाव सोलाबाखैलै मानसिया थेखा गोलैयाखै नङा माथोब्रा मा जाखाबायदों थुलि बै बैसाङाव जिरायना रायलायहैदिनि मा जाखाबायदों जिराया माथो जिरायसै आसा सिख्लाय आंनाथ' खावलाया हख्रेबख्रेब जालांथारबायलै हा मा जाबावनांगौ जाखो मा जादों आंना हख्रेबख्रेब जायाखैलै दासो एसे बोख्रेबहांदों हाब आंना मुसे नोंना मोनसे बोरै जाबावनांगौ जाखोब्रा बेफोर नोंना जुदा आंना आलादाब्रा बेफोर जेबो अरजाया आच्छा दावखुमै मोनसे बाथ्रा जाबायना जेन'बा नोङो हिनजाव गोदान आंजों हाबा जागोदान अब्ला नों आंजों माबायदि रायज्लायजेननांगौ मिथिगौ नोङो रेंगे मोखांसो मान सावगोन बेबायदि जायो नामा बिदिब्लालाय बबे फाग्लि हिनजाव गोदाना नोंजों फैनांगौ जाखो हा माबोरैथो बिदिबालाय हरै मोखां जाना उन्दु आं फोरोंनां दे बिदिबालाय दे दासो जादोंब्रा दानिया हौवा गोदाना हिनजाव गोदानाव सोंनोसै नै नों खुसेंग्राखौ जागोन ना जाया बुंदो जायो गोथाव मोनथारो आङो नै नोंसिनिथिं साम' दङना गैया दङ जोंनिथिं मेरला साम' दङ साम' लादाय साम' खहे साम' खेंख्रि आरो साम' गोलाव आं गोथाव मोनथारो नै नोंसिनिथिं एन्जर एंगिनि दङना गैया बुंनाय
दङ जोंनिथिं मेरला एन्जर दङ जोंना आफाया एन्जर लायोब्ला एन्जर गिदिर मोनाब्ला एन्जर एंगिनिखौनो लाबोयो आंबो जायो गोथाव मोनथारो आङो नै नोंसिनिथिं आंग्रोमोन्दा मोदाय ओंखारोना ओंखारा आं ओरैसो होनदोंलै नङालै गिना दा गिलै आं ओरैसो होनदों हगारलै बाजाबावबायसो हगार आं ओरैसो होनदों नोंसोर मा जादों आलिखौनो फैनाया बिदि खेलाजोंल' दिन थांग्रा नोंसोर दिनैनिफ्राय आंनाव थानो मोनला ओंखारलां थब्लाय लानानै आयौ मा जाखोसै थब्ला लानानै ओंखारलाबायनोसै बिदिब्ला नोंसोर गैयाबा आं बहाय आं मोनथिया न'आव थांबा सानैबो उनाव आलासि जानांगोन दे बे फिसाखौ थाबाव नामाब्रा आगैथरलि नोंबो थांदो बाय बाय आगैथरलि बाय बाय आदामोन बाय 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 बिसोर सानैखौनो सासे नङा सासे बरायनानै लायाब्ला आं मालाय सोरखौ मोनबावनो आदा अ सिनारि मा खौरां मा नोंखौ लोगो हमनो फैनायाव माबाफोर खौरां नङा सिनारि आं बिदि बुंनो नागिराखै फैदों हामथारदों नों मानो जोंनाव थाब थाबसिन होनाया मानो थाङाखै जोंना आइ आफाया नोंखौ गोसोखांबाय थायो गोसोखांगोन मानो गोसोखाङा जानो आंनि लोगो नों दालाय माबोरै दङ आया नों मानो गाबदोंसो बाजि जुलिखौ हाबा खालामनो नागिरनायनि आफाया आदाखौ न'निफ्राय होखारहरबाय दा बहा दं बियो रावबो मिन्थिया दा बहा दं थोद जाम्बि नों गाबनो नाङा आं दंना थु गारियाव गाखो बास जुलि आरो नांला दाउस्रि गोरलै आदार दौजानानै उदैखौ थिंख्लि उदै बायदि जानायसो मोनथारबाय आं एसे जाखाबावदो दा खामानि मावनायाव नांला नांथारला नांगौनि बारा जायोब्लाबो देहाया खहासो जायोनो आं खामानियाव थांसै दे जुलि दे I love you Julie, bye-bye.
Julie! मा ओंख्रि होनदों? मा होनदों? I love you! गाहायाव ओंखारबो! I love you! खोनाया होनदों! मा ओंख्रि होनदों? गाहायाव ओंखारबोदो! बे ब्लाडा एसे बारायना हो नोंथाङा रिन्दावनि माबाफोर जायो नामा? औ आं बिनिनो बिफा आसा नोंथाङा सोर जाखोमोन? आं बे कम्पानिनो बिगोमा गथ'आ खामानि दामानियाव जोबोद खोथा मानिनायखाय आं मोजां मोनोमोन जायगायावनो गारि थाखानायखायसो नङाबाथ' जोबोद दिगदार जागौमोनानो
गिनांगौ गैला डक्टर बाबू मोजाङाव फैबाय नोंथांमोनहा दा हाबनानै नायनो हासिगौ अके अके सार खबरदार नों हाबनो मोना Rindo, मेगना बेखेव फिसा मेगना खेव रिन्दौ मेगना बेखेव फिसा रिन्दौ फिसा नों देहाखौ एसे मोजां मोनबायब्ला न'आव थांनानै मोजां डाक्टरनाव लांनोसै फिसा नंगौ नोंथां मोजां डाक्टरनाव लाङाब्ला माबाफोर लोगो खालामनो हागौ नोंथाङा लांदोल' जा नांगौ बे खरसखौ आं बानजोबसिगोन आं जोबोद गोजोनबाय नोंथां आं जोबोद गोजोनबाय रिन्दाव थुदो फिसा जुलियालाय जुलियाफोर आयै जुलियाफोर हो जुलिया बहा दंमोन माथो लिंनो लायाखै नोंखौनो बावदोंसो जुलि फैदो फै बिमा लादो थु थुदो रिन्दाव आफा लासै आफा दे लासै लासै थु फैगौ मानोबा लिंहरदोंमोन आफाया आफा हाबा जाया गारा आफा नों दा नों बे न'निफ्राय ओंखारलां जुलि हो माथो गैया बेलाय बहा थांदों बेलाय जुलिया बहा थांदों आयै मानो सिरि बहा थांदों बेखौ न'आव थिनहरथ'नाय जाबाय आफा बाह मासे आर्ट गोनां रावलाय बेलाय आं गोनाङाव थिनहरब्ला कि नोंस्रा लाजिनांगौमोन खबर थांनोसैखाय बेखौ साननैसो न'आव थिनहरथ'बाय आंबो जाम्बा नङा आफा ओंखाम फिसर होबानो गबागब जानो नों दसे सम उन्दुनानै थाथ'दो बिमा दसे रेसा सालायाब्ला जों माखौथो जानो हा थांदो आंनि देहायालाय सानफ्रामबो बिदिनोसै बिदिबा आं थांनोसै थाथ'दो आइदे बेथ' फिसा जुलि जाथारनांगौ जुलिया इसोर नों बहा दंमोन फिसा नों बहा दंमोन नों गोदांसो बहा दंमोन फिसा आइ फिसा सना नों बहा दंमोन नों बहा दंमोन गोदांसो दंमोन
Ini juga. Nemani kira apa? नों फैफिनबाय हामथारबाय आइ नों गैयिखायनो न'खराव हर गेजेराव खोमसियै साग्लोबसारनाय बायदि गोसोखौनो सुखुआ मोनो सिख्ला मोनोब्ला रोजा रोजा बान्था बेवनो जुलि बै समनि खिथेरा Ugat, ugat. Haydi! Julie! Julie! Julie ugat, Julie ugat. Julie! Ayah. Rupate! Ada sudah sama tak? Ada. Lagi kapan? Lagi kapan? Islam. Masak layong, masak ke? Biar bagus kembali lagi ayo. Rupate. Linda, bini angin somar suju. Hey, mereka. Nakon, halo, oke. Ya. Hey. Hey!
सिनायाखै मागुरखौ लिन्दौ 그만둬. 배우는 세우리는 사람. 소나 गावमैना नों बुंगोन गोदै रावजों आं नोंखौ गोबानानै लागोन अननायजों जुली जुली 한자리याव जोबगोदान दावखाय नों बिग्रायदो खबरदार आं लाबोनो मोननाय दंखायो आंनि मोजां मोननाय दंखायो आं बायदि रांनि गामबाव उन्दुग्राखौ मोजां मोनब्ला जाया होमबा नों आंखौ दानबाय बिनि फिन साजाया नै मानसिखौ सिनायाखै नै दासो मिथिदों मागुरनि आखलखौ आंखौ दानग्रा नोङो दासो मिथिदों नोङो नों मा खालामदों नोंलाय माब्ला सिङाव फै थ' बेखौ माब्ला गारियाव लड होनांगौ माब्ला हम हेलौ आं सनाराम बुंदों मा खौरां नोंथां खौराङा थारमाने आंनि फिसाला खुगायाव गोसोथारनायखौ सोरबा बुथारबाय नोंथांनि फिसाजोजोंसो हाबानि खौरां लानो सानदों आं बेथ' आंनि फिसाजोआथ' दा बावैनो PWD नि एक्जिकिउटिभ इन्जिनियारजों हाबा जानो हासिगौ बिसोरो दा बावैनो नायफैसिगोन मा अन्नानै नोंथाङा बेखौ फेलें खालामदो बेथ' गन्थं हानायनिसो बाथ्रा जागोन नोंथां
आच्छा उनाव मिन्थिसिगोन दे दोनथ'लायदिनि मा बुंखो खैरे बिथांनि फिसाजोखौबो सोरबा नायफैनो नागिरबायनो बेनो बेनि थाखायनो नों बिहामजो जाखानाय जुलिखौबो फेलें खालामलायदोंमोन नङा होनब्ला आंखौबो खोथा बुङैनि थाखाय डाइभार्स खालामलायनो नागिरदोंमोन नङा होनबा नायल' जाल' सासेल' फिसाया खर' गाज्रि जानानै थानांगौब्ला बे सोरनि दाय आंना खर'आ मोजां नङा आंखौ दिनै जेबो दाबुं बुंनाय मथेथ' बेनो जाथारनांगौ आच्छा सोंहरदोलै थ' सोंनायनोसैलै मा थाङा फैया मानसि फाखाफोरसो नामासो फिसाय जों स्लिम स्लिमसो थले होनाय न'आ बेनो नामा जों स्लिम स्लिमसो नै आयै आलासिया बिसोरनो आयौ आंनि बिजामादै जागोनासो हा फैदो हा मानो बाव थाखो फैदो आयै दा नों बिसोरनो साहाखौ होफैदो आं दै मोजां लायनो दे हा थांदो आं दा होफैसिगोन आंनि मुङा हाजाव आंलाय सानजौनायखाय फैलासो नंदोंमोन जेबो गैथारा आं जानो आलु रुनाय आरो नाफाम बाथोनसो लोंदो दे साहाजों जानो होफैलायदों मा आलुजों नाफाम बाथोनजों होफैदों बिस्कुट होफैयाखै आदै खिनो ओंखारबायलै खिनो ओंखारबायलै बैथिं खिग्रा दं बैथिं थांदो बैथिं खिग्रा दं बैथिं थांदो खिनो ओंखारथारबायलै खिनो ओंखारथारबायलै फाग्ला जोरैसो Adik ni gotasi kira kata beli gotasi susu beli gelali sibun makala mau nang sibun sini gela sibun sini gela sibun gela sibun kau gela gonsi mati kamu adik Rolero, kamsi. Rong Bailey. Dapat kaki nama bro. Rong Bailey kamsi. Nei, babu, nung juli silakan. Serba kaunani langai. Kenapa itu? आं खोनायाखैलै बोराय बे जुलिया नोंनि मा जायो बोराय जुलिया आंनि नायनो जानो सासेल' फिसा हिनजावमोन बेखौबो सोरबा दुथाङा खावनानै लांबाय हाब माथो बोराय गाबलांबायसोब्रा Welcome, Mr. Magur. Please be seated. Thank you. जिराय नोंथां मागुर मानोबा लेंहरदोंमोन असिबाबो खौरां नोंथां
40,000 रांनि बाथ्रामोन दङब्ला मोनथ'योब्ला गाहाममोन नो प्रब्लेम उसिबाबो नाथाय नोंथाङा 2 नाम्बार खामानिनि थाखाय नों आंखौ दा खाथियाव मोननाय नंला रिन्दाव आं नोंनि बेसेबांबा गोजानाव थांखाबाय जुलि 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 नों आंखौ मानो नागारलांखो जुलि जुलि नों आंखौ मानो नागारलांखो Julian Julie Julie nang Julie nङा बुरहाबनाय बिबार बागानाबो आंनि गोसोखौ गोजोन होनो हाला आंखौ नायफिनला नोंजों आंजों गेलेनाय बै फावफोरा
सान हर जाखांफैयोल' अरायबो समा दिनैनि बे समा गैया आंहा आंगो रावबो नों गैया सना गोदाव सोराव जाबाया नोंखौ नुयिया दिनैनि बे समा जिउखौ फोजोबस्राङोफोरनि सायाव खिथेर हगारनो थाखाय आंनो गोहर आफा नों आंनो गोहर हा बहाथो थांनो ओंखारदों हा दाख्लै आं नोंखौ बुंनाया माथो जाखो टाउनाव बिल्डिं समेत बिगासे हा अक्सन जागोन होननानै नै समासो बारा जाबाय फुंनि 10 बाजियावनो सहैजोबनांगौ हा सोरनोथो एसेबां हा नांसोगारगौ जाखो दालाय फिसा हौवा सासेनो गामिफ्रावनो मेल्ला हाफ्रानो गोग्लैसोरनानै दङ नोंसिनि बर'फ्रा बिदिनोसै गोदोनि बर'फ्रा टाउन जायोब्ला गिनानै खारगामोन नाथाय दा आवग्रिग्रासो जाबाय आं थांनोसै मोनाब्लासो सफैगोन दे दिनैनो बे अक्सना बिगासे हायाव 2 थाला बिल्डिं गंसे दं रांनि अनजिमाखौ जायनो बांसिन होनो हागोन बेनो हा आरो बिल्डिंनिबो बिगोमा जानो हागोन जागायबाय 3 लाख 5 लाख 3 लाख 10 लाख 10 लाख रावबो गैला नामा 10 लाख 1 2 15 लाख 20 लाख 25 लाख30 लाख 35 लाख बे मानसिया सोर बिलाय रिन्दावनि बिफा रिन्दाव बिफा जुलिनि बिहाव जागौमोन बेनो जुलिनि बिहाव जागोना बेनोमोन लामायावसो मोनगोन बेखौ थामजिबा लाख 1 2 3
रावबो गैला नामा बिदिब्ला नै आं डिक्लेयार होनोसै बिब्दिब्ला दिनैनि बे अक्सनाव रांनि अनजिमाखौ बांसिन होनाय हिसाबै सनारामानो बे हानि आरो बिल्डिंनि बिगोमा जाबाय बस बेनो थांलाय फैलायनि लामाया 3 बाजिलायबाय दाबो माथो फैयाखै गारिया बैनो जानांगौ बस नंगौ नामा होमबा गारिया लाखि ड्राइभार गारिखौ दा लाखि गारिया लाखि terus salah jangan salah Haloy Jalan nih, jalan. Jalan. Dari host. Jalan. Minum. Dania, mergom ya kau naik. 신나리 피카시? Help me! Save me! Boleh tu para dile bos. Hei, jaga lori. Sir, जों नुजों हानाय नङा सार जों लाराय खालामनो कर्स लिंहरबावनांसिगोन सार जोंना सासे गोग्लैना थाबाय सार बेखौ जोथोन लानांसिगोन नांबाय माबा लादों सिलाय आं Ayah, honi ada fैदों आदिया न' सफैयाखै नामा गैया सफैयाखै आदै टाउनाव हा अक्सन जानायखौ दाखिनो थांदोंमोन आदिया लामायाव गाज्रि मानसिफोरजों बुजानायाव जोंजों एसे गावलायनायबो जादोंमोन बियो बोरै खारखो जोंबो मिथिनो मोना मा हिनजावा गैया नामा गैया आदै बेबो गोसो थोनायखौ मोनैनिनो न'आवनो थाला बिदिब्ला सिनारि नोंनो थुफादोथ' थांदो आइ नोंनो थांफादो माबार थांदो Faisal, jangan kau orang apa? Aku si peserta pernah saya, saya akan takai. Dengan kau orang Faisal, dengan apa orang? दसे जिरायहो
Bos, Juliku जों मंगाल फैदोंमोन. बावनोमोन नामा? बावनो गाबोदोंमोन. बावनोमोन जुलिखौ गारनाया? होसो माबार बेखौ बेवहाय हमना लाबो बे दुरुंजोंनो बै बिफाङाव खाख्रबनानै दोनखा टाउननि हा दाखिग्रा नोङो दासो मिथिदों नोङो बेथा टाउननि हाखौ आंजों जुजिदोंमोन नेगिरदोंमोन अक्सनाव दाखिदोंमोन आंखौ अननानै निमाहा होदो निमाहा नोङो आंखौ अननानै निमाहा होदो आइ दाखोन बिनि जिउखौ बेयावनो उराय होदो बिहाव बिहामजो बेयावनो गोमोरलांजोबदों खुइ दाना बबाव नोंलाय दाना बबाव आंखौ अननानै निमाहा होदो आयौ मा जाखो नोंसोरलाय मा जाखो गाव मा जाखो माया बोनांगौ गाव आयौ मा जाखो बस माथो गावनो जादिया बस मा जाखो मानो गावनो हाना सोर हमथाखो बबेथिं मा नायखो हे भगवान भूत बस भूत भूत मा जाखो बुरि नामा माथो खालामनायखो दिनै नों जिउनि फिननाय लानो बेवहाय नेनांगौ आङो जुलि आंजों बुथारजानाय जुलि मा गोमोथाव बेलाय बेखौथ' आं बुथारदोंमोन बुथारजानाय मानसिया बोरै मा बुलि गैला नामा मा जाखो बियो मा माया जाखो बियो मा माया जाखो मानो गावजों गाव गावलायखो आयौ बेथ' बाथ्राया जुदा जाबाय जानो बाबा आयौ गोसोआव दं मेरगौ आं जुलि नोंखौ खबर खालामदों जुलि खेमा नों आंनाव खेमा बिदों दिनै नोंनि बिखानि दुंब्रुद थै मोनलाबा आंनि गोसोआ गोजोननाय नङा नोंखौ खबर खालामदों जुलि दहाय जुलि
아르바व 사시 दंबावो जोंनि मोजां मोनलायनायखौ सिफायबाय बुंदो दानिया नोंखौ मा खालामबावनांगौ आंखौ निमाहा होदो जुलि बेफोर दोफ्रा गासिबो आंनि जोब निमाहाखौ होगोन नाथाय नों थैनायनि उनावसो धोनि आरो गोरिबनि ओंथिखौ बुजिहैगोन बेथ' मिरगौनि मासो माबोरै फैखो बेलाय नै सोरबा गाबख्रावदों हावनाय आफाखौ सोरबा खाखोमानो दोनदों सिनारि आं आफा आफा बेफोर जाथाया माबोरै जाखो आदै बेफोर जाथायफ्रा गासिबो आंनि मेगनाव जाजोबनाय वान्डारफुल जोबोद गोमोथाव जुलिखौ बुथारग्राया बिसोरनोमोन आरो जुलिनि जिउमायानो बिसोरखौ बुथारफिनजोब्बाय फैदो माबार आं थानायाव खबर होनोसै नैया गैस'ना नेंरा नेंनेर नें नेंनेर नेंनेर नें नेंनेर नेंनेर नें नेंनेर नेंनेर नें नेंनेर नेंनेर नें माला फैगोन नें नेंनेर नेंनेर नें मा जाखो बसालाय मा जाखो बसा आयु आंखौ निमाहा होदो जुलि आंखौ निमाहा होदो जुलि आंखौ माफ खालामदो निमाहा होदो आंखौ नों दासो जों मागुर खालामदो निमाहा होदो आंखौ निमाहा होदो जुलि आंखौ माफ खालामदो जुलि आंखौ माफ खालामदो